Not monetizable. If you use this song, your eligible videos may get demonetized. Hello lover, नोंथाङाबो रील भिडिअ फेसबुकआव आपल'ड खालामोब्ला नोंथाङा बेखौ नोजोर होदोंना जायनि थाखाय नोंथांनि रील्स भिडिअआव डिमनेटाइज जायो आरो बेयाव आर्निं जाया इसिबांखि भिउज फैयोब्लाबो भिडिअआ भाइरेल जाब्लाबो नोंथांनाव आर्निं जाया बे भिडिअसनिफ्राय मानोना नोंथांनाव थाखानाय फेसबुक एप्लिकेशनाव थाखानाय संग्सफोरखौ इउज खालामो बिदि नङा जे इउज खालामो बेयाव डिमनेटाइज जाया बिदि नङा गोबांनावनो जायो गोबांनावनो जाया गोबांनावनो डिमनेटाइज जायो गोबांनावनो जाया गोबांनो आर्निं खालामनो हायो गोबांनो आर्निं खालामनो हाया बे मानि थाखाय जायो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां थ' नै आं बेहाय फेसबुकखौ ओपन खालामबाय बेनिफ्राय ओपन खालामनाय लोगो लोगो बै गोजौआव प्लासनि आइकन दङ बेयाव क्लिक खालामब्लाबो बिनिफ्राय पस्ट खालामनो हायो बाट गोबाङानो मा खालामो मोनसे खोथा आं नोंथांमोननो खिन्थानो सानो जेब्ला रील्स भिडिअ आपल'ड खालामनो सानो गोबाङानो नैबे पस्टनि अपसनाव क्लिक खालामनानै बे रील्स भिडिअखौ आपल'ड खालामो बाट बेबायदिब्ला नोंथांनि रील्स भिडिअआ मनेटाइज जानाय नङा बे पस्टआव क्लिक खालामोब्ला बेयो अनलि माबानि लं भिडिअसनि थाखायसो 3 मिनिटनि गोजौनि थाखाय बाट नोंथाङा रील्स भिडिअ आपल'ड खालामनोब्ला डाइरेक्ट नैबे रील्सआव क्लिक खालामनांगोन बेहाय रील्सआव जेब्ला आं क्लिक खालामगोन दा नोंथांमोननो खिन्थानि जे बियो संग्सखौ जाय बिथांमोना संग्स इउज खालामदों बिथांमोना बे संग्सनि 90 सेकेन्ड्सनि गोजौआव लायाखै 90 सेकेन्ड्सनि माने खम लाबावदों अब्लाबो मनेटाइज जायाखै मानि थाखाय जाया आरो गोबांनानो मानि थाखाय जायो बेखौ आं नोंथांमोननो बिनि थ्रुयै आं खिन्थालांनि जेब्ला आङो नैबे प्लासनि आइकनाव क्लिक खालामनानै रील्सनि आइकनाव क्लिक खालामगोन बेहाय बिनिफ्राय नोंथाङा जिखुनु रील्सखौ एडिट खालामनानै दोनदों बा नोंथाङा डाइरेक्ट मबाइलजोंनो रील्स बानायदों बिदि खालामनो नाङा मबाइलजोंनो डाइरेक्ट रील्स बानायब्ला बिनि साइजआ माने भिडिअसनि जिथु रेशिअ बियो मिलाया स' दा जोङो रील्सखौ बिनिफ्राय सेलेक्ट खालामबाय हमनानै ला नोंथाङा रील्स मोनसे एडिट खालामखांबाय गासिखौबो स' बिनिफ्राय आङो जिखुनु मोनसे रील्स आङो बिनिफ्राय पिक खालामबाय जेनेबा हमनानै ला बेखौ आङो आपल'ड खालामबाय बिनिफ्राय नैबे अडिअ'नि अपसन दंना अडिअ'नि अपसनाव जेब्ला क्लिक खालामगोन जेब्ला एड मिउजिकआव आं क्लिक खालामनोसै बेहाय एड मिउजिक आं होनोसै नै बेयाव एड मिउजिकआव क्लिक खालामोब्ला बेफोरबायदि अपसन नुनो मोनगोन जेनेबा नोंथाङा जिखुनु सं सार्च खालामगोन बेहाय सार्च खालामब्लाबो बेफोरबायदि अपसन नुनो मोनगोन जेनेबा हिन्दी सं आं हिन्दी सं बेयाव सार्च खालामबाय सार्च खालामोब्ला गोबां नै हिन्दी संग्स बेयाव फैजोबबाय बिनिफ्राय गाहायाव दङ नट मनेटाइजेबल गासिबो नट मनेटाइजेबल बे मनेटाइज डलारनि अपसना गासिबो ओरै दान्थे गोजा नट मनेटाइजेबल गोजा दा गोबाङानो जबरदस्ति बे संखौ रील्सआव होनो थाखाय डाइरेक्ट बेयाव क्लिक खालामसिगोन संग्सखौ लासिगोन बेयाव नट मनेटाइजेबल दंना बेयाव जेब्ला एडिट खालामो जेब्ला नेक्स्ट खालामो अब्ला नै बेफोरबायदि ओंखारसिगोन मिक्स इउर अडिअ ओमफ्राय गाहायाव दं नट मनेटाइजेबल इफ इउ इउज दिस सं इउर एलिजिबल भिडिअस मे गेट डिमनेटाइज बिनिफ्राय डाइरेक्ट डानाव क्लिक खालामना होसिगोन बेखौ नायालासिनो बिनिफ्राय नेक्स्ट क्लिक खालामना होसिगोन बिनिफ्राय टाइटेल हेशटेग लिरनानै बेखौ पाब्लिश खालामना होसिगोन अब्ला बियो रील्सआ मनेटाइज जाया 1 मिनिटनि बारायानो जानाङा 90 सेकेन्डनि बारायानो जानाङा बा खमखौनो नोंथाङा इउज खालामदों बे संखौ अब्लाबो मनेटाइज जानाय नङा अके स' लोगोफोर नैबे अडिअ क्लिक खालामोब्ला जोंहा मानि थाखाय बेफोरबायदि फैयो नैबे अडिअ क्लिक खालामबा मानि थाखाय नट मनेटाइजेबल फैयो गोबांनावनो फैयाखै दै आरो बियो फैनायनि जाहोना बेनो आं नोंथांमोननो खिन्थानोसै बेफोरबायदि फैदोंब्ला नोंथाङा बिनिफ्राय संखौ इउज खालामनाङा फेसबुक एप्लिकेशननिफ्राय संग्सखौ नोंथाङा इउज खालामथारनाङा बेखौ इउज खालामोब्ला नोंथांनि चेनेलाव नोंथांनि रील्सआव आर्निं जानाय नङा बियो कपिराइट फैगोन आरो बे मिउजिक अनारनावसो नोंथांनि जेसेखिनि आर्निं जायो बियो सौहैजोबगोन स' लोगोफोर बियो मानि थाखाय फैयो नोंथाङा मिथिना ला जायना कन्टेन्ट मनेटाइजेसन बा इनस्ट्रिम एड्स इनेबल जाबाय माखासे टुल्सफोराव इनेबल जाबाय बिसिनाव बेफोरबायदि मनेटाइज नट मनेटाइजेबलनि अपसना फैयो गोबां संग्स दङ दा फ्रि बेखौ नोंथाङा फेसबुकनिफ्राय इउज खालामोबा रयेल्टि फ्रिखौ इउज खालामनांगोन बाट रयेल्टि फ्रिया बेयाव जोंनो नांगौ बायदि संखौ बेयाव मोना रयेल्टि फ्रियाव जोङो गोसोबायदि रील्सआव एड खालामनो हाया स' लोगोफोर जोङो बेफोरबायदि संग्सखौ फेसबुकआव थाखानाय संखौ इउज खालामनाङा जुदि नोंथांनाव नट मनेटाइजेबल अपसन फैबायब्ला गुबुन मबाइलनिफ्राय नोंथाङा संग्सखौ लानानै बा दामनानै नोंथाङा एडिट खालामनांगोन एडिट खालामनानैसो रील्सखौ आपल'ड खालामनांगोन फेसबुकआव थाखानाय संग्सखौ बिनिफ्राय पिक खालामनानै रील्सआव मेनसन खालामना होनाङा नङाबा नोंथाङा आर्निं खालामनो हानाय नङा अके गोबाङानो जबरदस्ति बे थाखानायखौ होयो
नट मनेटाइजेबलखौ नुनानैबो मिन्थिनानैबो स' नोंथांमोनखौ आं बुंदों बिनिफ्राय सङ्सखौ होनाङा बेखौ रिमुभ खालामनो जेबो अपसन गैया नोंथाङाव बियो आपडेटआ फैखादों जेब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसन बिनि सिगां फैयोमोन फ्रि गासिबो फ्रि गोजामोन बेखौ जों इउज खालामनो हायोमोन जेबो प्रब्लेम गैयामोन नाथाय दा जेब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसननि आपडेट फैदों बिनिफ्राय बियो गोबांनावनो बेफोरबायदि जायना कन्टेन्ट मनेटाइजेसन इनेबल जादों इनस्ट्रीम एड्स इनेबल जादों एड्स अन रिल्स इनेबल जादों सोरनाबा गोबांनानो बेफोरबायदि अपसना फैजोब्बाय आरो बेखौ नोंथाङा इउज खालामनो हाया ओके जाय गोदान फेसबुक इउजार्स जायना टुल्सफ्रा ओपन इनेबल जायाखै मनेटाइजेसन टुल्सफ्रा बोनास इनस्ट्रीम एड्स कन्टेन्ट मनेटाइजेसन बेफोर इनेबल जायाखै बिथांमोना फ्रियावनो इउज खालामनो हायो बिथांमोनाव बेफोरबायदि प्रब्लेम गैयाबो जानो हागौ आरो दङब्ला बेखौ इउज खालामनाङा गुबुन मबाइलनिफ्राय सङ्सखौ दामनानै इउज खालाम बिनिफ्राय काइनमास्टाराव एडिट खालाम ओके बा नोंथाङा काइनमास्टाराव डाइरेक्ट नोंथांनि मेम'रियाव सेभ खालामनानै सङ्सखौ डाउनलड खालामनानै काइनमास्टाराव एडिट खालाम नाथाय 90 सेकेन्ड्सनि गोजौ खालामनाङा ओके बेयाव जेबो प्रब्लेम जाया नोंथाङा गोसोबायदि रिल्सखौ आपल'ड खालामनानै आर्निं खालामनो हागोन नाथाय फेसबुक एप्लिकेशननिफ्राय बेफोरबायदि जबरदस्ति आपल'ड खालामनाङा रिल्सआव बे सङ्सखौ लानो नाङा ओके लोगोफोर अब्ला नोंथाङा मिथिबाय मानि थाखाय बे फैयो आरो बेखौ इउज खालामोब्ला जों मा जायो ओके स' भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंब्ला पेजखौबो फल' खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार